खुलुमबाय। रिलाइम निउज 24 नि स्टुडिअ'आव दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रिया बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। इउपिपिएल, बिजेपि, जिएसपिनि एमसिएलएफोरा हटेल लिलीनिफ्राय शिलंआव थांबाय। 2021 मायथाइनि बिधान सभानि बिसायख'थिखौ फोसावबाय। बरमायाव बिपिएफनि सिडब्लिउसि मेल। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ साधारन मानसि बायदि खमलाबायदों। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया हिमन्त बिश्व शर्माजों सावरायाखै। दानिया आबुं रादाब। 12 दिसेम्बराव बिसायख'थि सानख'नायनि उननिफ्रायनो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बिटिसिआव सरकार दानो गुवाहाटीआव लिली हटेलाव इउपिपिएल, बिजेपि, जिएसपिनि एमसिएलएफोरखौ नोजोरबन्दि खालामनाया गोरानिफ्राय गोरासिन जादों होननानै मोनथिनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मैया लिली हटेलनिफ्राय बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ गावजों सासे इएमनि अनगायै गासैखौबो शिलंआव दैथायहरदों। नोजोरबन्दि खालामजानाय इएम एमसिएलएफोरखौ शिलंनि आसाम भवनाव दोनदों होननानै मोनथिनो मोन्दों। इउपिपिएल, बिजेपि, जिएसपिनि इएम एमसिएलए आरो गोबां दैदेनगिरिफोरा आसाम भवननि अनगायै गुबुन गुबुन हटेलफोराव दंहैयो। मख'नो गोनांदि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफनि एमसिएलए आरो गोबां दैदेनगिरिफोरा गुवाहाटीआव हटेल लिलीनि साखाथियाव ताज बिबान्थायाव दंहैयोमोन। मख'नो गोनांदि बिपिएफजों केस होजानाय बिटिसिनि प्रमद बर' सरकारा 22 दिसेम्बरसिम दिन्दां जानानै थागोन। 22 दिसेम्बराव बिजिरसालिया मा फिथाय होयो बेनि सायावसो सोनारगोन। बे समाव बिटिसिनि रायजोफोरा दैदेनगिरिफोरजों जानगाराव थाजानाया दुखुनांथाव जानानै दङ। 2021 मायथाइयाव बिधान सभानि बिसायख'थिखौ 2021 मायथाइनि मे दाननि गेजेराव जागोन होननानै भारतनि बिसायख'थि आय'गआ मिथिहोबाय। आसामनि बिधान सभानि दानि सरकारनि टार्मसआ मे दाननि 31 खालाराव जोबगोन। भारतनि इलेक्शन कमिशनआ 2021 मायथाइयाव जोबहैनो गोनां रायजोनि बिधान सभानि रायजो खुंनाय जोबथि समखौ फोसावबाय। बे फोसावनाय बायदियै मोनब्रै रायजो आरो मोनसे इउनियन टेरिटरिफोरा गाहायाव होनाय बायदियै खुंथायनि गोहोआ जोबहैगोन फारियै। तामिलनाडुआ मे दाननि 24 खालाराव, केरालाया जुन दाननि 1 खालाराव, वेस्ट बेंगलआ मे दाननि 30 खालाराव, पुडुचेरीआ जुन दाननि 8 खालाराव आरो आसामआ मे दाननि 31 खालाराव। दिनै बिपिएफ हानजाया बाक्सानि बरमायाव सिडब्लिउसि मिटिं जायो आरो बेहाय हानजानि गोबां बाथ्रा सावरायनानै 2021 मायथाइनि आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव बाहागो लानायनि गोख्रों थांखि लादों होननानै मिन्थिनो मोन्दों। सिडब्लिउसिनि मेलाव दानि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि सरकारनि जायगायाव बिपिएफआ सरकार सालायफिननो मोनगोन होननानै आसा खालामदों। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि दिनै खौरांगिरिफोरनि गेजेराव बिटिसि सरकारखौ बिपिएफआ दाफिनगोना रोखा होननानै बुङो। बिथांनि बायदिब्ला बिटिसिखौ बिथाङा जेरैखिजाया थाबैनो बिपिएफ सरकार जागोन होननानै बुङो। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ दिनै क'क्राझारनि कारिगावआव सासे साधारन मानसि बायदि खमलाबायनायखौ नुनो मोन्दों। साननैसो सिगाङाव क'क्राझारनि आर.एन.बि. हस्पिटालाव साडेन भिजिट खालामनानै साधारन मानसि बायदि फिसासा दखानाव साहा लोंनाय नुनो मोन्दों। बेबायदिनो वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीआबो गिबियाव सरकारि गारि गाखोआलासिनो साधारन गारियावसो गाखोदोंमोन, नाथाय बेखौ बारा गोबाव लाखिनो हायाखैमोन। बेबादिनो दानि आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालाबो जागायदोंमोन, नाथाय उनहालागै गावनि जागायनायखौ गोबाव जोरहोनो हायाखै। बेनिखायनो साननो गोनां, मोजां थांखि मोजां हाबाखौ बेसेबां गोबाव लाखिनानै सोलिनो हायो बेसे गेदेर बाथ्रा। मैया बिपिएफनि सेक्रेटारि प्रबिन बर'आ खौरां मेलाव फोरमायनाय बायदिब्ला बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया हटेल ताज बिबान्थायाव ड हिमन्त बिश्व शर्माजों जेबो सावरायाखै। खौराङाव ओंखारनाय रादाबफोरा नंखाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।